Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आसाम पुलिस एबि कमान्डोनि सिलेक्शन प्रसेस दा नोंथांमोना डिटेल्सखौ मोनगोन एग्जाम दंना गैया दा रिलि माब्ला जागोन बा जों बेयाव एनालाइज खालामगोन लोगोसे नोंथांमोननि क्राइटेरिया बेसेबां नांथारगौ आरो सिलेक्शन प्रसेसआव बेसेबां थायोब्ला मार्क्सआ नोंथांमोना साख्रि मोननो हागौ स' बिनि सायाव एनालाइज खालामगोन एक्सपेक्टेड काट अफ गोबाव खालामा जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स गोबां कमेन्ट्स खालामदों जे बेनि फुल भिडिअ नांगौ होननानै स' बेखायनो नोंथांमोनजोंहाय आपडेट लाना फैबाय स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांग्रिनि फै अफिसियेल वेबसाइटआव आसाम पुलिसनियाव दा आसाम पुलिस हम एन्ड पलिटिकेलनि आन्डाराव भेकेन्सिया दंखायो बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था एबि कमान्डो एसआइ कमान्डो बेनिफ्राय एबि इउबि कनस्टेबल आरो एसआइबो फैगोन स' नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय थांनाय बारनि जोङो नायगोन अफिसियेल नटिफिकेसन दा बे जाबाय प्रिभियासनि माखासे सिलेक्शन प्रसेसनि आरो लोगोसे नोंथांमोननि पस्टआ बेबायदि दङमोन गोबां दङमोन 2450 दङमोन बेनि गेजेराव लोगोसे गोबां रानदोंमोन मेल फिमेल आरो ट्रेन्सजेन्डार दङमोन एन्ड बेनिफ्राय सेलारि होनोबा नोंथांमोननि ग्रेड फेया जागायो 5600 प्लास नोंथांमोननि सेलारि जाहैबाय 14,000 निफ्राय जागायनानै 60,500 नोंथांमोना पार मान्थ मोननो हागोन दा कमान्डोआव बैसोआ 18 निफ्राय 21 इयार्स नोंथांमोना बेसिम थाथारनांगोन नर्मेलाव नाथाय जोंनि एसटिपिआ बारा मोन नालाय 5 इयार्स बारा मोनो अब्ला जोंहाय 26 इयार्ससिम नोंथांमोना हागोन बे एबि बेटेलियन कमान्डो पोस्टआव स' बिनिफ्राय एसआइना बारा जायो 30 इयार्ससिम मोनो बाट जोंहा बे कमान्डो एबि कनस्टेबलाव स' नोंथांमोना बेटेलियन हिसाबै 26 इयार्ससिम बे पोस्टआव हागोन जुदि बिनि बारा जादोंब्ला सानसे बाराबाबो नोंथांमोना हानाय नङा एन्ड बेयावनो 01/01/2021 दङमोन नाथाय देग्लाय फैयोबा 2023 थानायनि चान्सआ दङ जानुवारि हिसाबै स' बेखौ नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिस ओंखारगोन अब्ला मोनगोन स' दानिया कमान्डो जानो हाइटआ बेसेबां नांगौ 160.02 सेन्टिमिटार बे जाबाय हौवाफोरनि एन्ड हिन्जावफ्रा 152.40 एन्ड चेस्टआ एसटिपि हिसाबै 85 जाथारनांगोन नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा 90 सेन्टिमिटार जाथारनांगोन जुदि बिदि गैयाब्ला जायगायावनो अन दा स्पट रिजेक्ट जागोन एन्ड बेनिफ्राय मेडिकेल स्टेन्डार्ड टेस्टआव बारा एसेबां हार्ड खालामा जेरै आसाम पुलिस कनस्टेबलाव नायो स' गासैबो सेमखौ नायगोन जेरै नकनि बेनिफ्राय फाइल्स बा नोंथांमोननि माखासे डायबेटिस बेबायदि टाइपनि नोंथांमोना आइसाइट भिजन कालार बेफोरखौहाय नायनाय जायो स' दानिया हाइटखौ नायखांनाय लोगो लोगो रानिं खालामगोन बेनो जाबाय 4.8 km खारनांगोन नोंथांमोना 20 मिनिट्सआव बे जाबाय हौवाफोरनि स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायो आरो लं जाम्पआ मिनिमाम 365 सेन्टिमिटार खनथाम चान्सेस मोनो नोंथांमोना फाउल जायोबा खनथामनि बाराब्ला रिजेक्ट जागोन आरो लोगोसे मेक्सिमाम नोंथांमोना 17 फिट बारोब्ला स' 20आव 20 मोनगोन बेखायनो दानि मार्केटआव 20आव 20 लाथारनांगोन नङाब्ला स' काट अफ थांनो नागिरा नोंथांमोना एक्सेलेन्ट जुदि हायाखैब्ला दानिफ्रायनो मोजां प्रेक्टिस खालाम जाहाथे 20आव 20 मोननो हायो आरो नोंथांमोननि सिनाप दङ सिनापा मिनिमाम 4 टाइम्स बाट नोंथांमोना 14 बार खालामबा एक्सेलेन्ट थांगोन एन्ड 100 मिटार्स खारबावनांगोन नोंथांमोना 15 सेकेन्डआव बे जाबाय नोंथांमोननि फिजिकेलनि सिलेक्शन प्रसेस स' नोंथांमोना बेयाव नायदो दानिया एक्सेलेन्ट थांनोबा 16 मिनिटआव खारनो हाबासो 20आव 20 मोनगोन नाथाय बे इजि नङा कमान्डो लेभेलाव थ' बेखायनो नोंथांमोना 15 प्लासनि टार्गेट खालामनो हायो अब्ला नोंथांमोना स' 15 लायोबा मोजां चान्स थायो सेफ जोनाव आरो जुदि बारा लानो हायोबाथ' मोजां एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना स्पिड जानांगोन कमान्डो लेभेलाव गोबां स्पिड खारनांगौ 4.8 खारनाय इजि नङा स' नोंथांमोना खम टाइमावहाय स' बेखायनो प्रेक्टिस खालामबाय था आरो स' नोंथांमोना बेसेबां क्राइटेरिया एबा सिलेक्शन प्रसेसा बेसेबां जों बेखौ दानिया नायलांबाय थानोसै दासिमबो जोबाखै गोबां रोखोमनि सिलेक्शन प्रसेस दङ स' बेनिफ्राय 100 मिटारखौ नोंथांमोना 15 सेकेन्ड जुदि बारा लायोबा स' रिजेक्ट जागोन बेखायनो खम लानांगोन नोंथांमोना जुदि खम लायोबासो मिनिमाम 10 मोनगोन नाथाय जुदि एक्सेलेन्ट खारनोबा स' नोंथांमोना बेसेबां खारनांगोन बेनो जाबाय 10 सेकेन्डनि गाहायाव नोंथांमोना खारनो हायोबा 100 मिटार्सखौहाय 20आव 20 मोनगोन स' बेखायनो गोबां नोंथांमोना प्रेक्टिस खालाम स' नोंथांमोना जाहाथे सिलेक्शन प्रसेसखौ नायलांबाय थायो गोबां रोखोमनि दङ 60 दङ दासिम मोनबाय आरो लोगोसे दंबावो बेनो जाबाय साइक' टेस्ट दंबावो आरो लोगोसे सिनापबो दङ स' बिदिब्ला जों सिनापखौ दानिया नायनोसै फैदो मिनिमाम सिनापा बेसेबां खालामनांगौ दा सिनापा लोगोफोर मिनिमाम 4 आरो मेक्सिमाम 14 बार एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरनि खारनाया जाबाय 2.8 खारनांगोन नोंथांमोना किल'मिटार आरो बे जाबाय टाइमा 19 मिनिट्स आरो नोंथांमोननि लं जाम्पआ मिनिमाम 265 सेन्टिमिटार नाथाय नोंथांमोनाबो एक्सेलेन्ट बारनांगोन अब्लासो काट अफ थांगोन आरो 100 मिटार्स दंबावो हिन्जावफोरनाबो बेनो जाबाय 18 सेकेन्डआव स' 18 सेकेन्डआव 100 मिटार्सखौबो खारथारनांगोन क्वालिफाइड खालामथारनांगोन अब्लासो नोंथांमोना नेक्स्ट स्टेजाव थांगोन जुदि क्वालिफाइड जायाबा रिजेक्ट जागोन एन्ड बेनिफ्राय जोंहा दानिया माखासे डिटेल्स होनोबा सिनाप गैया हिन्जावफोरा जास्ट नोंथांमोना लं जाम्प रानिं बेनिफ्राय 100 मिटार्स स' बेनिफ्राय साइक' टेस्टआ हिन्जावफ्राबो दं हौवाफ्राबो दं दा जोङो साइक' टेस्ट होनना जों नायोब्ला सिलेक्शन प्रसेस ओभारअल जों बेखौ दानिया नायनोसै भिडिअ बेनो जाबाय नोंथांमोननि हौवाफोरा 100 मार्क्सनि गासै सिलेक्शन प्रसेस आरो बेयाव एग्जाम गैया स' एग्जाम गैया 100% एग्जाम गैया कमान्डो लेभेलाव नायदो फिजिकेलाव 80 बेनिफ्राय साइक' टेस्टआ 20 एन्ड बेनिफ्राय हिन्जावफोरा फिजिकेलावहाय 60 गासै 80 मार्क्सनि जागोन हिन्जावफोरा हौवाफ्रा 100 मार्क्सनि स' बेयाव नोंथांमोना मोनबाय एन्ड नोंथांमोना 100आव गैयाब्लाबो 85 प्लास टार्गेट खालाम आरो लोगोसे हिन्जावफ्रा नोंथांमोना 80आव स' नोंथांमोना 70नि खाथियाव टार्गेट खालाम अब्ला स' नोंथांमोना सेफ जोनाव थानायनि चान्सआ दङ मानोना नेक्स्ट लेभेलाव भेकेन्सिया खम थागोन स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे बेखौ नायो स' बेनोमोन नोंथांमोननि कमान्डो लेभेलनि सिलेक्शन प्रसेस